आइजो बेबायदि बिमा जोंनो नांगौ दिनैनि जुगाव जोंनो बेबायदि नांगौ जाय बिमायानोखि जोंनो जेब्लाबो फोरोङो माबायदि आरजिनांगौ माबायदिहै खामायनांगौ माबायदिहै न'खरखौ सामलायनांगौ बेबायदि गियान होग्रा बिमा जोंनो नांगौ किन्तु दुखुनांथाव दिनैनि जुगाव बेबायदि गोबां खम बिमा दोङो बेबायदि गोबां खम बिमा दोङो दिनै आं बुंनो हास्थायदोङो साफ्रोमबो बे बिबिसिनि जेसेबांखिनि बिमा दोङो बयबो बे खामानिखौ मावनानै गाव गावनि फिसाजो फिसाज्लानो थाखाय न'खर जौगानायनि खामानि मावनो थाखाय फोरोंलां न'खर जौगानायाव बेबायदि खामानि मावनो थाखाय जोंखौ फोरोंला जेसेबांखिनि जों दोङो गथ'फोर बायदिहै नोंथांमोना बिमा जोंखौ फोरोंला थारैनो बे संसाराव थानाय समाव जों माबायदिहै सैथो लामाजों इनकाम खालामनांगौ सैथो लामाजों जोंफोर जा माबायदिहै संसारनि मुवा बेसादखौ आरजिनांगौ माबायदिहै जोंनि न'खरखौ गोजोनै सामलायलांनांगौ बेखौ जोंखौ फोरोंलां जोङो नोंथांमोनखौ बावगारनाय नङा नोंसोरखौ जोंफोर बावगारनाय नङा अराय सम गोसोखांगोन बेबायदि फोरोंनायनि थाखाय बेबायदि गियान होनायनि थाखाय दुखुनांथाव गोबां बेबायदि सेंग्रा सिख्लाफोर दोङो बेबायदि बिमानि गियानखौ मोनाखै बेबायदि दुखुथिया जोंनि गेजेराव दङ जुदि सोरनिबा बिमाया बिदिब्ला बेबायदि गियानखौ होनो रोङाखैबा दिनै आं हास्थायदोङो बयबो बिमाया जोंनो बेबायदि गियानखौ होना गाला जों बयबो फिसाजोनो बेबायदि आरजिनायनि इनकाम खालामनायनि न'खर जौगानायनि न'खरखौ गोजोनै दानायनि बेबायदि खोथाखौ जोंखौ फोरोंलां आरो नोंथांमोना मावनानै देखायलांदोंनो नैथियाव आखल गोनां आइजोआ मा खालामो होननानै बुंदोङो जों बाइबेलाव नायोब्ला नुगोन बियो आत्मानिबो खामानि मावो बे आखल गोनां आइजोआ आत्मानिबो खामानि मावो नोंथांमोना लास्ट किं नायोब्ला नुगोन बेयाव ओरैबायदि बुंदोङो 31 सिरियाव ओरैबायदि बुंदोङो इसोरखौ मान होयो इसोरखौ मान होनायनि खोथाखौ बेयाव लिरनाय दोङो इसोरखौ मान होनायनि खोथाखौ बेयाव लिरनाय जादों माने सोर मान होयो जायानोखि इसोरखौ गियो जायानोखि इसोरखौ फोथायो बेबायदि व्यक्तियासो बेबायदि आइजोआसो इसोरखौ मान होनो हायो गावल' मान होनानै थाया जाय आइजोआ बा जाय व्यक्तिया इसोरखौ मान होनो रोङो बियो गाव हारसिंल' इसोरखौ मान होबाय थाया he really teaches the other गुबुनखौबो फोरोङो दिनै आं फोथायदों बे आखल गोनां आइजोआ बे इसोरखौ गावनि परियालाव फोरोंलांदोंमोन आं बेखौ फोथायो थारैनो जोंनि बिमाफोराबो आत्मानि जत्ननि खोथाखौ सिन्ता खालामनानै आत्मानि खामानिखौ न'खराव मावनो नांगौ आत्माखौ जोथोन लानो थाखाय जोंनि बिमाफोरा जोंखौ फोरोंनांगौ जोंनि बिमाफोरा बेखौ फोरोंनांगौ जेब्ला जों नायगोन नुयो बाइबेला बुंदों जोंनि बिमाफोरखौ जोंनि बिफाफोरखौ बुंदों गाव गावनि गथ'फोरनो थाखाय बेबायदि आत्माखौ जत्न लानो बा आत्मानि खोथाखौ फोरोंनो थाखाय फोरोंदों बा बुंदों जों बाइबेलाव बेखौ नुनो मोनो जों नायनो हक बाइबेलाव ओरैबायदि बुंदों आत्माखौ जोथोन लानो थाखाय बा आत्मानि खामानिखौ मावनो थाखाय स्पिरिचुवेल लाइफनि थाखाय खामानि मावनो जोंनि बिमा आरो बिफाया बेबायदि खामानि मावनांगौ सेथियावनो मानि खामानि जों जेब्ला नायगोन बेयाव नुनो मोनो जोङो प्रथमावनो आत्माखौ नायनानै जों जे आत्मिक जिबनाव बलबान जाथारनांगौ बेखौ नायनानै बिमा बिफाया जोंनो जिसु ख्रिस्ट'नि परित्राननि खोथाखौ फोरोंनांगौ दिनै जोंहा गोबां बिमा बिफाफोर दङ
जों सिन्ता खालामो आंनि गथ'आ उदैनिफ्रायनो बियो ख्रिस्टियानखा आंनि गथ'आ उदैनिफ्रायनो ख्रिस्टियानखा why he needs salvation already he has received salvation from my womb आंनि गोरबोनिफ्रायनो बियो ख्रिस्टियानखा बेयावहाय बियो परित्रानखौ मोनखाबाय जों गोबां बिमा बिफाफोरा बिदि सानो आरो बिमा बिफाफोरा बेखौबो सानो बा गोबां मण्डलिफोराव बेबायदिबो साननो हागौ टुक्राझारावसो सानो ना साना बिबिसिआव आं मिथिया आं फोथायो जोंनिथिं सानो नामा बेबायदि ओरैबायदि बाप्तिस्म मोनबानो आंनि गथ'फोरा परित्रानखौ मोनबाय बेखौ सानो बाप्तिस्मआ थारैनो परित्रानखौ होनो हायोना आं फोथायदों नोंथांमोननि एक्जिकिउटिभ सेक्रेटारि बा जेनेरेल सेक्रेटारियाबो बुंगोन नङा नंगौना जोंहा सारा दङा बिदि बाप्तिस्मजों सासे मानसिया परित्रान जाया So wonderful wrong concept regarding salvation बेयावखायनो जोंफोरो गाव गावनि गथ'फोरखौ परित्राननि खोथाखौ जोंफोरो फोरोङा गोबां समावनो जोंफोरो फोरोङा लाफानो थायो जायनि थाखाय दिनै जों आद्रि जादों बेयावहाय परित्राननि खोथाखौ जोंफोर फोरोंनांगौ जि परित्रानखौ मोनोब्लासो जों थारैनो बे जोबनाय जिबनखौ मोनगोन गाज्रिनिफ्राय जों गावखौ रैखा खालामनो हागोन बिनि अनगायैबो बाइबेलाव बुंदों आत्मानि थाखाय बिमा बिफाखौ ओरैबायदि बुंदों हुदा बिजाब 10 बालासनि सिरियाव ओरैबायदि बुंदों बे आयेनफोरखौ नोंसोरनि फिसाफोरनो फोरोंदो आरो न'आव लामायाव जिरायनायाव उन्दुनायाव सिखारनायाव आरो खामानि मावनायाव लागारबो बेफोर आयेनफोरनि बिसय सानज्लायदो बिमा बिफाखौ बुंदों फोरोंदो इसोरनि बाथ्राखौ इसोरनि बाथ्राखौ इसोरनि बाथ्राया मस्ट इम्पर्टेन्ट बेयावहाय बिमा बिफाखौ बुंदों फोरों आत्माखौ जत्न लानो थाखाय जों जे गथ'फोरा आत्मायाव रानलाङा आत्मायाव गोथै जालाङा बेवहाय जोंनि बिमा बिफाया बेखौ फोरोंनांगौ इसोरनि बाथ्राखौ फोरोंनांगौ इसोरनि बाथ्राखौ मोनजायोब्लासो जोंनि आत्माया थांनानै थागोन बेवहायनो पितरा बुंदों आत्माया जोंनि मा बुंगोन इसोरनि बाथ्राया जोंनि आत्मानि आदार जि आदारखौ मोनजायोब्ला आत्माया थांनानै थायो बेखौ जानो फोरोंनांगौ जोंनि बिमा बिफाफोरा बेखौ फोरोंनांगौ आरो इसोरनि बाथ्राखौ जों मानो गुरुत्व होनानै फोरोंनांगौ नैथि करन्थिया 5 बालासनि सिरियाव नायोब्ला नुगोन जेब्ला सासे मानसिया ख्रिस्टनियाव खौसे जायो गोजामा थाङो गोदान जायो थारैनो इसोरनि बाथ्रायासो जिसु ख्रिस्टआसो जोंखौ गोदान खालामनो हायो बेयावहाय जोंनि बिमा बिफाफोरा जिसु ख्रिस्टनि खोथाखौ परित्राननि खोथाखौ गाव गावनि गथ'फोरनो फोरोंनो थाखाय दा बावगारथार जुदिहे फोरोङोब्ला नोंथांमोननो आं मोनसे एग्जाम्पल होनो इच्छा खालामदों नोंथांमोना फरायब्ला नुगोन नैथि तिमथि 1 बाला 5 सिरियाव नायोब्ला नुगोन बेयाव मोनसे सोमोनांथाव मोनसे न'खरनि खोथा बुंदों सासे बुरि दङमोन बे बुरिनि नामा जादों लयस नामनि सासे बुरि दङमोन आरो बेहा सासे बिसाजो दङमोन बे बिसाजोनि नामा जादों इउनिस असमियाव एसे बेलेग बुंदों नामा इउनिस होननानै बुंनाय जादों इंलिसाव बे बिसाजो दङमोन बे बुरिया लयसा बाइबेला बुंदों जेब्लाबो गावनि फिसाजोखौ बियो इसोरनि बाथ्रा बिसास खालामनायनि खोथाखौ फोरोंनायमोन आरो बे इउनिसा हाबा जाबाय बियो आरो बेहा सासे गथ' जाबाय फिसाला जन्म जाबाय आरो बे फिसालानि नामानो मा नाम बे फिसालानि नामानो जादों तिमथि बे फिसालानि नामानो तिमथि पौला सिटिगलाव लिरनानै हरदों तिमथि नोंनिया जि फोथायनायखौ आं दा नुदों बे फोथायनायखौ आं आगोलावनो नोंनि नोम्बैनियावनो नुखानायमोन आरो बे नोम्बैनि फोथायनायखौनो नोमानियावबो नुदों आरो दायो आं नोंनियावबो नुदों स वान्डारफुल आंनि आइमोन जोंखौ फोरों इसोरनि बाथ्राखौ जोंखौ फोरों
अब्ला जोङो तिमथि बायदि जागोन। तिमथिया सासे पालक जादोंमोन। इफिसिया मण्डलीनि बियो पालक जादोंमोन। जोंफोरबो इसोरनि हाबाखौ मावग्रा जागोन। जोंफोरबो इसोरजों बुंजानाय दैदेनजानाय गथ'फोर जागोन। जुदिहाय जोंनि बिमाफोरा बिफाफोरा आत्मिक आहारखौ जाहोनो थाखाय बावगारबायब्ला मिथिना लाखादो जोंखौ सानफा सानफा बे सैताना खावनानै लांगोन। नोंथांमोननि आखाइनिफ्राय जों बयखौबो सेंग्रा सिख्लाफोरखौ जों बयबो गथ'फोरखौ बे सैताना सानफा सानफा सासे सासे जोंखौ खावनानै लांगोन आरो पापनि गलाम बनायगोन, जौनि गलाम बनायगोन, ड्राग्सनि गलाम बनायगोन, मबाइलनि गलाम बनायगोन। जोंखौ जिनाहारि खालामग्रानि जोंखौ जिनाहारि खालामग्रा खालामगोन। जोंखौ सिखाव बनायगोन, जोंखौ नांलायग्रा खमलायग्रा बनायगोन बे सैताना। दिनै आंनि प्रश्न, बेबायदि बिमा दङ नामा गावनि गथ'खौ बेबायदि अराय समनि थाखाय नस्थ' जानायखौ जिबन नस्थ' जानायखौ नांगौ नामा? जुदि नाङाब्ला दिनैनिफ्राय आत्मिक आहारखौ जाहोनो थाखाय थिग खालाम। आत्मिक आहारखौ जाहोनानै आत्मिक जिबनाव बलबान खालामनो थाखाय जोंनि आइमोना आफामोना जोंखौ जत्न खालाम, जोंखौ जाहोनांगौ जाहाथे जोंफोर गोमाया, नोंथांमोननि आखाइनिफ्राय जोंफोर गोमाया, इसोरनिफ्राय जोंफोर गोमाया। जोंखौ आत्मिक आहारखौ जाहो। जेब्ला आत्मिक आहारखौ जोंफोर मोनजागोन, इसोरनि बाथ्राखौ फोरोंगोन, परित्रानखौ नोंथांमोना जोंनो फोरोङोब्ला, जों परित्रान मोनोब्ला जोंफोर थारैनो गोमानाय नङा, इसोरनिफ्राय गोमानाय नङा, नोंसोरनि आखाइनिफ्राय जों गोमानाय नङा। नोंसोरा जि थांखि दङ जोंखौ लानानै बे थांखिखौ सेफायग्रा जानाय नङा। दिनै गोबां सेंग्रा सिख्लाफोर दङ जायफ्रानोखि बिमा बिफानि जि थांखि बेखौ सेफायदों। गोरोन्थिया बबेयाव? गोरोन्थिया बबेयाव? गोरोन्थिया 50-50 रानना लानांगोन। बिमा बिफायाबो लानांगोन। गोरोन्थिया जोंनियानो। मानोना जोंफोर परित्राननि खोथा बुङासै, इसोरनि बाथ्राखौ फोरोङासै, जायनि थाखाय बियो गाज्रि खामानिखौ मावनो गियासै। जों गाबनांगोन, बिमा बिफाफोरा गाबनांगोन बेयावहाय जेन बे सिचुवेसना जोंनियाव जाया। जों बिमा बिफा जानानै आत्मिक आहारखौ जाहोनो थाखाय जों रेडि जानांगौ बा जोंनो जाहोनांगौ। अब्ला जों गथ'फोरा, जों फिसा फिसौफोरा थारैनो आत्मिक जिबनाव बलबान जागोन। आखल गोनां आइजोआ बेबायदि खामानि मावो। आखल गोनां आइजोआ बेबायदि खामानि मावो। बेनि अनगायैबो जों जेब्ला नायो जोबनायाव आखल गोनां आइजोआ मा खामानि मावबावो जायनि थाखाय इसोरा बेखौ एसेबां गोजौआव दैखांदों। आखल गोनां आइजोआ बेबायदि हाबाबो मावबावो। सामाजिक जिउनि हाबाखौ बियो मावो। समाजाव बोरैहाय थांना थानांगौ गावगायाबो खोब केयारफुल आरो बे सामाजिक जिबननि खोथाखौ बे गियानि आइजोआ, आखल गोनां आइजोआ बियो फोरोङो। माबायदिहै बियो जिबन खांदोंमोन जों नायब्ला नुगोन, बा आखल गोनां आइजोआ माबायदि जिउ खांनो जों नायहो। बे 10 बालाब 37 बालाब 10 सिरियाव ओरैबायदि बुंदों। बियो ओरैबायदि जे बिसाया बिखौ फोथायो। ओरैबायदि बिनि जिबन खांनाया जे कुनु पयदे बिनि बिसाया बिखौ गोरोन्थिखौनो मोना। कुनु पयदे बिनि बिसाया बिखौ हन्देखौनो खालामनो चान्सखौनो मोना, हन्देह खालामनो चान्स मोना आरो बे आइजोनिफ्राय गोरोन्थिखौनो मोना। साख्रि मावब्लाबो बियो मा गोजानाव थाब्लाबो बियो बिसायखौ फोथाय खेबस' खालामा। हारसिं थाब्लाबो बियो बिसायखौ फोथाय खेबस' खालामा। माहाबा साख्रि मावब्लाबो बियो बिसायखौ फोथाय खेबस' खालामा। जिखुनु खामानि मावा मानो बिसायनि प्रेजेन्टआवनो होन, बिसायनि मेगननि गोजानावनो होन,
बियो बिसायखौ फोथाय खेबस' खालामा so wonderful woman सोमोनांथाव बेबायदि आइजो बेबायदि आइजोखौ बाइबेला सना रुफानिख्रुइबो दामिसिन आइजो होननानै बुंनाय जादों बेबायदि बिमा जोंनो नांगौ जोंनो बेबायदि बिमा नांगौ बेबायदि बिमा जों मोनोब्ला बेसेबां भाग्यवान जों बेखौ बुंनो हागोन बे आइजोआ बेल' नङा बिनि आखला ओरैबायदि आरोबाव 36 बालाब 12 सिरियाव बेखौ बुंदों जेसे गोबाव बियो थांनानै थायो एसे गोबाव बियो बिसायनि गाहामनि थाखाय मावो हामिखौ मावथारा गाज्रि हाबा मावथारा बियो बिसायनि बेरेखा जेबो खामानि मावा बियो सोमोनांथाव आखल गोनां आइजो बियो बिसायनि बेरेखा जेबो गाज्रि खामानि मावा बियो सानफ्रोमबो मोजांखौनो बियो मावो सोमोनांथाव आखल गोनां आइजो जों बेयाव नुनो मोनदों आरो बोसोन बिजाब 36 बालाब 22 सिरियाव नायोब्ला नुगोन बिनि खुगानिफ्राय गियाननि रैसुमै बाथ्राफोर ओंखारो आखल गोनां आइजोनि खुगानिफ्राय गाज्रि सोदोब ओंखारा नाथाय गाज्रि सोदोबनि सोलाय बिनि खुगानिफ्राय गियाननि रैसुमै अर्थपूर्ण बाथ्राफोरा ओंखारो रैसुमै जि रावखौ खोनायोब्ला जि बाथ्राखौ खोनायोब्ला थारैनो गुबुना गोजोनगोन बेबायदि रावफोर बे आइजोनिफ्राय ओंखारो बिनि अनगायैबो बाइबेला बुंदों 36 बालाब 20 सिरियाव बियो हावरिया आरो नांगौफोरनो होनायाव आखाइ फोलावो he is so loving towards others गुबुननि फारसे बिहा अननाय दङ गुबुननि फारसे बियो अननाय दङ गुबुनखौ बियो अननो हायो गावनि गथ' गथाय गावनि हौवा गासैखौबो अननो हायो बिनि अनगायैबो गुबुनखौबो बियो अननो हायो आरो अननायल' नङा बियो गुबुननो दान होनोबो हायो बियो नांगौ समाव बेबायदि आखल गोनां आइजोआ दानबो होयो सोमोनांथाव आखल गोनां बेबायदि आइजो जों नुनो मोनदों बाइबेला बुंदों बेबायदि जुदि सोरहाबा बिमा दङब्ला बिनि गथ'फोरा मा बुंगोन बोसोन बिजाब 36 बालाब 28 सिरियाव बुंदों बेबायदि हिनजावनि बेबायदि बिमानि गथ'फोरा गावनि बिमाखौ ओरैबायदि बुंगोन बिनि गथ' गथायफ्रा मोजां मोननायखौ दिन्थियो आरो बिसायाबो बाख्नायो दिनै बेबायदि मोजां आखलनि बिमा जों बयनोबो नांगौ जों बयबो हास्थायो आरो जोंनि बिमाफोरा बेबायदि मोजां आखलनि जोंनि सिगाङाव जाथारनांगोन जाहाथे जे नों बिमानि आखल आखुखौ जोंबो सोलोंनो हायो नों बिमानि आखल आखुखौ सोलोंनानै जोंफोरबो बेबायदि गुबुनखौ अननो फोथायग्रा जानो बेबायदि जों हायो बेयावहाय जोंनो दैखुन्थि जानानै बिमाफ्रा बेबायदि दिन्थिनांगौ इसोरनि बाथ्राया बेखौनो बुंदों बिमाफ्रा बेबायदि मोजां आखलनि जानांगौ आरो दैखुन्थि गोनां आखल गोनां आइजोआ बेबायदिनो जायो मोजां आखलनि आरो बे आखलखौ थारैनो जों बयबो गथ'फोरा फिसाफोरा सोलोंनो हागोन बिनि अनगायैबो समाजजों सोमोन्दो गोनां माखासे लेसनफोरखौ फोरोंनो थाखाय दिनै जोंनि बिमाफोरा प्रस्तुत जानांगौ रेडि जानांगौ जों जेब्ला नायगोन बाइबेलाव टाइटास चैप्टार 2 verse 4 to 5 जों बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन स्पेशल बार्डेन जोंनि बिमा-बिफाफोरा गावनि फिसाजोफोरनि थाखाय दोङो आं बेखौ फरायना होनो इच्छा खालामदों बिसायखौ आरो गथ'फोरखौ अननो गाव गावखौ हमथानो गोजों जानो न'खरखौ मोजाङै नेनो अनग्रा जानो बिसायफोरखौ मानिनो थाखाय सिख्ला बैसोनि हिनजावफोरनो फोरोंनो नांगौ बिमाफोरखौ बुंदों बिसायखौ अननो गथ'फोरखौ अननो गाव गावखौ हमथानो गोजों जानो न'खरखौ मोजाङै नेनो
अनग्रा जानो बिसायफोरखौ मानिनो थाखाय सिख्ला बैसोनि हिनजावफोरखौ बिमाफोरा फोरोंनांगौ। जोंनि फंबाय बिनानावमोना गोग्लैगोन आरो गोबाङा दिनै गोग्लैदों आरो बेबायदि खामानिफोराव इनभल्भ जादों। बेयावहाय दिनै राइट भार्स जोंनो नांथारगौ इसोरनि बाथ्राया नैबे टाइटास चैप्टार 2 verse 4 to 5 बे खामानिखौ जों मावथारनांगोन। बेयाव गोबां इउटुबारफोर दोङो। आं बुंनो हास्थायदोङो गोबां इउटुबनि जुगिदि जोंफोर नुयो मा नुयो हौवा गारनानै खारबायनो मोनोना मोना मोनो। दिनै आइजोफोरनि बे 75 years डायमन्ड जुबलियाव आं बुंनो हास्थायदोङो आइजोफोरनि गोबां खोथा बुंगोन। जों खोनायो इउटुबफोराव हिनजाव गारना खारबा हौवा गारना खारबाय हौवाया गाब्रु खुब्रु इउटुबारफोरनो इनफरमेसन खालामो बे आंहा हिनजावा गोमाबाय सोरजों खारलांगोनथाय गाब्रु थुब्रु रिक्वेस्ट खालामो इउटुबारफोरा हेल्प खालामो। थैंक यू ए लॉट फॉर द यूट्यूबर्स। बेबायदि दुखु गोनां जों बेबायदि नुनो मोनो। ओरैबायदि नुनो मोनो हौवायानो दोनखायो अब्लाबो गुबुनजों खारलांबाय बेबायदि नुनो मोनो। बेवहायनो बाइबेला बुंदों बिसायखौ अननो फोरोंनांगौ। दिनैनि हिनजावफोरा बिसायखौ अननायाव खम जाबाय नामा? बिसायनिफ्राय अननाय मोनसेयावबो दिनै हौवाखौ गारनानै खारलांनो हायो। बेसेबां सिन्ता खालामथावथाव। Sometimes like Samaritan woman माखासे समाव खायसे आइजोआ ओरैबायदि समरियानि आइजो more than one husband गावगायनि हौवाखौबो मेंटेन खालामदों आरो गुबुन हौवाखौबो मेनेज खालामदों। दुखु गोनां इट्स गोइं अन। दिनै जोंनि समाजफोराव बेबायदि थांदों गावगायनि हौवाखौबो मेंटेन खालामदों किन्तु गुबुन हौवाखौबो बियो मेनेज खालामदों। सोमोनांथाव। आरो बे आइजोआ सानो गावगायखौनो आं इसेबां गियानि आं हौवाखौबो मेनेज खालामनो हादों आं गुबुनखौबो आं मेनेज खालामनो हादों। बेसेबां दुखुनि खोथा। जों दिनै गोबां खोनायो डाइभर्सनि खोथा। डाइभर्स गारलायनायनि इज इट गड्स प्लान इन ख्रिस्टियान लाइफ? ख्रिस्टियान लाइफआव डाइभर्सआ गनायजाथावथाव नामा? नङा। Divorce is not God's plan at all. Divorceआ इसोरनि प्लान नङा। दिनै डाइभर्स गोबां हिनजावफोरा गोबां हौवाखौ डाइभर्स खालामदों गोबां हौवाफोरा गोबां हिनजावफोरखौ डाइभर्स खालामदों। इनकाम सैताना ओरैबायदि इनकाम इजि वे टु इनकाम बेबायदि देखायदों जोंनो फुस्लायदों। स्पेसियेलि जोंनि उथिबोनाय सिख्लाफोरखौ फुस्लायदों। इजि वे टु मेक मानि इज वाट सबनिख्रुइबो इजिसिन फैसा खामायनो हानाय लामाया मा? जेब्ला गावनि देहाखौ फानगोन इट्स द इजि वे टु डु इनकाम। दिनै गोबां आइजोफोरा बे लामाखौ लादों गोबां सिख्लाफोरा बे लामाखौ लादों। बेयावहाय बिमाफोर जोंनि फिसाजोफोरा बेबायदिजों गाज्रि खामानि इनभल्भ जाया। जों फोरोंनो बिसायखौ अननो फोरोंनांगौ बिसायखौ अननो फोरोंनांगौ आरो बेखौ फोरोंनो इसोरखौ गिनो थाखाय फोरोंनांगौ। बिनि अनगायैबो आरोबाव दुखुनांथाव खोथाया बेबायदि गथ'आनो सानै दंमोन आहा दंनायानो दंमोन गथ'आ अब्लाबो बे हिनजावा गथ'बो गारनानै खारलांबाय। बेबायदिबो जोंफोर नुयो। एसेबां दुखुनांथाव। गथ'फोर सानै दोङो गथ'फोर सासे दोङो गथ'फोर साथाम दोङो अब्लाबो बे बिमाया खारलांबाय गुबुनजों। आसरित। बेसेबां दुखुनांथाव लासिंसिं खोथा। बेयावखायनो दिनै बाइबेलाव बुंदों
गथ'फोरखौबो अननो फोरोंनांगौ बिमाया। बिमाया गथ'फोरखौबो माबायदि अननांगौ गावनि फिसाजोआ हाबा जानायनि उनाव बेखौ फोरोंनांगौ। जों फोरोंनांगोन, बिमाफोरा बेखौ फोरोंनांगोन। बिनि अनगायैबो दिनै संसाराव जिखौनोखि गोसो बेखौनो खालामनो हानाय जाबाय। आं सासे आइजो नुबोबाय, बिसाया लेस इनकाम, किन्तु बे आइजोआ गुबुन जायगायाव थाबायो, गावनि गामियावनो बा गुबुन बाहेराव थाबायनानै थांबायब्ला जोंहा जेनेरेल सेक्रेटारिनि न'आव थांबाय। बे आइजोआ थांनानै जहैबाय, नुबाय मा सफाया एसेबां मोजां। बियो फैबाय न'आव, फैनानै बुंफैबाय हौवाखौ, उमुखा बिफा उमुखा एसेबां बै जोंनि जेनेरेल सेक्रेटारि लाहा बिराद मोजां सफा दङ, जोंहाबो बायदो ना, जोंहाबो बायदो, बेबायदि नांगौ। आरो माहाबा थांबाय, न'आ एसेबां मोजां, आरो फैबाय हौवाखौ बुंफैबाय उमुखा बिफा उमुखा एसेबां मोजां न' लुबाय, जोंहाबो लुदो ना, लुदो। आरो थांबाय, लामायाव लोगो मोनबाय, लोगो मोननानै नुबाय, उमुखि मा थांनाय, आं उमुखाव थांनाय। नायबाय, गोदोनायाव गोदोर सना गानदों बे आइजोआ। बेयावहाय गावनि हौवाखौ बुंहैबाय, उमुखियाबा एसेबां गोदोर सना बायदों, आंनोबो बायना होदो ना। बेबायदि बुङै गावगायनि हौवानि खर'खौ बे हिन्जावा जानायमोन। जोबनायाव न' फाननानै बे न'खरा खारनो गोनां जानायमोन। दुखु नांथावथाव। गोसोखौ हमथा आइजोफोर, बेयावल' नङा, गासै बिखयावनो गोसोखौ हमथा। नांगौआ जोंहा जोबनो गैया, नांगौ गासैखौबो मोननो थाखाय जों दा लुबै। गोसोखौ हमथा। बाइबेला बुंदों गोसोखौ हमथानांगौ। आरो बे खोथाखौ दिनै बिमा बिफाया बा बिमाया फोरोंखा गावनि फिसाजोनो गोसोखौ हमथानो थाखाय, जाहाथे जों बै न'खराव थांनानै गावनि बिसायखौ बियो बेबायदि खालामा, न'खरखौ सिलिंखार खालामहैया। बेयावहाय बिमाया दानो गावनि फिसाजोखौ गोसो हमथानायनि खोथाखौ फोरोङो, बिसायखौ अननायनि खोथाखौ फोरोङो, गावनि गथ'खौ अननायनि खोथाखौ फोरोंखा, जाहाथे जे गाज्रियाव गोग्लैया। बेनि अनगायैबो जोंनि बिमाफोरा फोरोंनांगौ माबायदि जोंनि जिबना गोजों जानो नांगौ, गासै गाज्रि साननाय हनाय हास्थायनायनिफ्राय फ्रि गोजों, बे बाथ्राखौ फोरोंनांगौ। बिनि अनगायैबो जोंनि बिमाफोरा गावनि फिसाजोफोरनो स्पेसियेलि बे खोथाखौ फोरोंनांगौ, न'खरखौ मोजाङै बेंनो थाखाय बेखौ फोरोंनांगौ। आरो बेखौबो फोरोंनांगौ गावनि फिसाजोफोरनो माबायदिहै गुबुनखौ अनग्रा जानो हायो, बेखौबो फोरों। आरो बेखौबो फोरों माबायदिहै बिसायखौ मानिग्रा जानो नांगौ। सानसेखालि बिजामादैया गावनि बिखुनजोनि न'आव फैबाय, बुंफैबाय, आइलै आइखुनजो, नोंनि फिसाजोखौ एसे बुंदो खोथा मानिनो थाखाय, मानिथारला माथो, मानिथारला, स्कुटि लागौ, बाहेराव थांगौ, आरो बेराय फैगौ, आरो अखानायबा स्कुटि लागौ, थांगौ, बेरायहैगौ, बिराद दिगदार जाबाय। हौवाया बुंनानै हिनजावखौ फेजेननो हाला। दा बेवहाय बियो बिखुनजोनि सहाय लादों। बिजामादैया थांनानै बुंहैदों, नोंनि नोंसाजोखौ एसे बुजायदो। बिमा, जोंनि आइमोन, बे खोथाफोरखौ जोंनि बिनानाव बिब'फोरा बिया जायै सिगाङावनो फोरों, मरेल लेसन फोरों, जाहाथे जेन बै न'खराव थांनानै बै न'खरा आंनि बिब' आंनि बिनानावनि जुगिदि सिलिंखार जाहैया। फोरों। दिनै संसारा जोबोद गाज्रि, बे गाज्रिनिफ्राय जुदि रैखाथि होनोब्ला जों फोरोंनांगोन, जोंनि बिमाफोरा बेखौ फोरोंनांगोन, अब्लासो जोंखौ हमथानो हागोन। आत्मिक जिबननि खोथाखौ फोरों, बे मरेल लेसनखौ फोरों, संसाराव माबायदि थांना थानांगौ बेखौ फोरों। दिनै आंनि आखा जोंनि बिमाफोरा गावनि गथ'फोरखौ नस्थ' जानायखौ लुबैथारा। बेयावहाय आंनि बिश्वास
आंनि फोथायनाय जोंनि बिमाफोरा बे खामानिखौ मावगोन। बे खामानिखौ मावगोन, माबायदि आरजिनांगौ, माबायदि न'खर फसंनांगौ बेखौ फोरोंगोन। माबायदिहै इसोरनि लामायाव थाबायनांगौ, परित्राननि खोथाखौ गासै जोंनि आत्मिक जिबनजों सोमोन्दो गोनां बाथ्राफोरखौ जोंखौ फोरोंलांगोन। आंनि आसा संसाराव थासान्दि समाव जों माबायदि सोलिनांगौ आरो जोंनि बिनानाव बिब'फोरा माबायदि जानांगौ गासै बाथ्राखौ फोरोंलांगोन आरो जोंखौ नस्थ' जानायनिफ्राय रैखाथि हो। आंनि आइफोर, जों बयखौबो, जों गथ'फोर बयखौबो नस्थ' जानायनिफ्राय जोंखौ हमथा। बेयावहाय नोंसोर थांना थानाय समावनो जोंनो फोरों माबायदि न'खर फसंनांगौ, माबायदि इसोरजों नांना थानांगौ, माबायदि समाजनि मेगनाव जोंफोर मोजां आखल आखु लानानै थांनानै थानांगौ। बे खोथाफोरखौ फोरों, जोंनो फोरों, जोंफोर आद्रि जायै बायदि। जुदि फोरोङाब्ला जों बयबो आद्रि जागोन। जेब्ला नोंथांमोना जोंनो फोरोंनानै गालांगोन, थारैनो जों बेखौ बावगारनाय नङा। नोंथांमोना जोंखौ नागारलांनो हागौ, अब्लाबो जोंफोर अराय सम गोसोखांगोन। जों बावगारनाय नङा। जोंनि जिबनाव बेसेबां फोरोंलांखो आंनि आइया न'खर दानो, आंनि आइया आत्मिक जिबननि खोथाखौ माबायदि फोरोंलांखो, समाजाव जाबायदि थांना थानांगौ बे खोथाफोरखौ जों लानानै नों अनसुलि आइखौ जों बावगारनाय नङा। जानो हागौ नोंसोरो जोंजों अराय सम थानाय नङा, अब्लाबो नोंथांमोनखौ, नों अनसुलि बिमाखौ जों बावगारनाय नङा। अराय सम जोंनि गोसोआव बेरखांबाय थागोन। आंनि आइया 5 बोसोरसोनि सिगां जोंखौ नागारलांबाय। आं दाबो गोसोखाङो। जेब्ला आइनि खोथाखौ आङो गोसोखाङो, आं गाबनो ओंखारो। आं पेरेन्टस डे होनबा आं दुखु मोनो। पेरेन्टस डेआव थांबाथाय आं मेगनाव मोदै थरसेबाबो आं बोहैहोनो गोनां। आं गोसोखाङो आंनि बिमानि बुंनाय, आंनि बिमानि फोरोंनाय गासैखौबो गोसोखाङो। आं गाबनो ओंखारो। आरो दासिम आंनि आइखौ आं थैनाय मोना, दाबो दङ होननानै आं सानो। आंनि मेगनाव दिनैसिम बे आइया नुजाफैबाय थायो। जों बयबो गथ'फोरा बेबायदि अनसुलि आइखौ जोंफोर बावगारनाय नङा। जि अनसुलि बिमायानोखि माबायदि न'खरखौ फसंनांगौ, इनकाम खालामनांगौ फोरोंबाय। जि अनसुलि बिमाया जोंनो सोरगोनि लामाखौ फोरोंबाय, इसोरखौ जोंनो दिन्थिबाय, परित्रानखौ होबाय। जि अनसुलि आइयानोखि जोंखौ समाजाव बोरै थांना थानांगौ बे खोथाखौ जोंनो फोरोंबाय। बेबायदि अनसुलि बिमाखौ जों बोरै बावगारनो? दिनै बे 75 years डायमन्ड जुबलियाव जेसेबांखिनि बिमाफोर दङ, नोंथांमोनखौ बेबायदि मोजां खामानिनि थाखाय जों बावगारनाय नङा। नोंथांमोननि बे मोजां खामानिनि जुगिदि जुगे जुगे अखा बायदि आशीर्बादा जोंनि जिबनाव जौनाय नङा। बेयावहाय आंनि आइफोरखौ जोंनो फोरों, जाहाथे जों इसोरनि आशीर्बादा जोंनि सायाव गोग्लैनो बन्ध जाया, अराय सम हायबाय थायो। इसोरनि आशीर्बाद थाथोंसै। आं बेसांखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय। गोजोनथोंसै।